दुलाराय बर' फरायसा आफादनि बे स्पेशल कन्वेन्शननि गेजेरजों दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ दिनै जोङो मोनसे मर्यादानि गेजेरजों मोनसे सन्माननि गेजेरजों जोङो बिथांखौ रिलिज होदों आरो लोगोसेयैनो जोंनि सासे लेङाइ आफादगिरि रमेय पि नार्जारी बिथांखौबो जोङो रिलिज होदों आरो लोगोसेयैनो जोंनि सासे नेहाथारि मन्टु बर' बिथांखौबो जोङो रिलिज होदों आरो बिनि लांदां जानानै थानाय जायफोर मासि बै मासिफोराव थाखानाय बिबानगिरिफोरखौनो एडजास्ट खालामनानै बा आपग्रेड खालामनानै गोदान मोनसे मावफुं आफाद बेखौ जोङो थिक खालामनानै लादों आरो बिनि गेजेरजों जों सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि इउनिटि आरो इन्टिग्रिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि बादखौ लानानै जि हाबा मावनाय बर' हारिनि थाखाय बर' हारि गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जि हाबा मावनाय जोङो उननि समाव गोख्रोङै जोङो हाबा मावलांनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बयनिबो रायजो राजानि मददखौ जोङो लुबैबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय खुनु मोनसे थासारियानो जोङो गोरलै होननानै मालाबाबो सानफेराखै। सोमावसारनायनिफ्राय लानानै जुजिनायनिफ्राय लानानै बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंसि सुस्रांनायाव जोङो बेबायदि क्रिटिकेल थासारिखौ जोङो दिनै बारबोनानै 50 बोसोर गल्डेन जुबिलि खुंनाय मोनसे समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सफैबाय आरो दिनै बे स्पेशल कन्वेन्शननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा उननि जि मावनो गोनां हाबाफारिफोर फिउचार कर्स अफ एक्शन दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बिटिआर सुक्तिखौ एनडिएफबिनि मोनब्रै हान्जाखौ लाफानानै आरो इउबिपिएखौ लाफानानै जथायै बयनिबो मददजों बयनिबो नाजानायजों बयनिबो हाबाफारि मावनायजों जाफुंसार जाहोबाय। बे गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मोनफ्रोमबो आयदाफोरखौ जोङो गोग्गोमै आरो खम समनि गेजेराव जाफुंसार महर होनानै इमप्लिमेन्टेसन खालामनानै सरकारखौ नारसिननानै मावफुंहोनायनि गेजेरजों बर' माहारिनो थांना थानो थाखाय आलो गोजोन रायजो जानो थाखाय जोंनि अधिकारफोरखौ मोनफुंनो थाखाय जोङो जेरैबायदि जोङो सिमां नुदों बा जेरैबायदि एजेन्डा लानानै जोङो गोरोबथाखौ खालामबाय बे गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनियाव दिनै बिबाना आरोबाव बांसिनदों गिलिर बिबान सफैदों आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों गासैबो बिथिंखौ जोङो जाहाथे मावफुंजोबनो हायो बे बिथिंखौ लानानैनो दिनै बेयाव बे गोरोबथानि मोनफ्रोमबो आयदा आरो बिथिंफोरखौ सावरायदों उननि हाबाफारिफोरनि सायाव सावरायदों आरो लोगोसे बे गोरोबथाखौ मोगथाङाव जाफुंसार होनांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफोरखौ राइट प्लेसाव बा राइट माने प्लेटफर्माव जोङो दैथायहरनानै बिथांमोनखौ सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव जाहाथे जोङो स्कप होनो हायो जेरैबायदि बिएसि सुक्तिनि समाव बिटिसि सुक्तिनि समाव सागान होगिरि दैदेनगिरि आरो संगठनफोरा जेरैबायदि सरकारखौ सामलायदों दैदेनदों बा खुंनायाव माने बिबान लादों बेबायदिनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा जथायै लोगो नांनानै फैबाय थानाय समनि जि थासारिखौ जोङो जाहाथे गोख्रोङै मावफुंनानै बर' हारिनो जों मोनसे मोजां थासारि आरो मोजां जोङो गोहोखौ जों होनो हायो बे मिजिंजोंनो गासैबो बिथिंखौ जोङो गेबेङै आरो रोखायै नैबे जथुम्मानि गेजेरजों सावरायनाय जादों आरो जोंनि बिबानगिरिफोरखौ जोङो गुबुन गुबुन हाबाफारियाव खामानि मावनो थाखाय जोङो एसे सोलाय सोल' खालामनानै जोङो जोंनि जे मावनो गोनां एजेन्डा बे एजेन्डाखौ सिगाङाव लांनो थाखाय जोङो दिनै थांखि लाबाय।